किमानो जिखिलु आमी 16टा 42टायावल' देरहाखादों आसरितसो 1 जिखुनु देरहाबायथ' मालि बिफाया गांसेब्लाबोथ' देरहानाय नंगौना नङा गांसेब्लाबो देरहानाय मालि बिफाया जोंना जेनखाया आंनि इलेक्सनाव आरो जेनला एमएलए आवबो एमपि आवबो जेनला बिराद धन्यबाद थाबाय जोंनि मालि बिफानि गासै दैदेनगिरि आरो रायजो राजा बिमा बिफा बिदा फंबाय बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनाय गोजोननायखौ नोंथांमोननो जासिबाय जाय थगायदों बे गाबाल'नि खोथासै नामा आरोबाव दिनै मोननै आमगुरि बिनिफ्राय भबानिपुर खैला मैला आमथेखा आनन्दखौ जों गिदिंबोबाय दा बेयाव नोंथांमोनाव फैबाय मोननै दंबावो बिनिफ्राय गाबोन 2टायाव फाथाबारि उगुरि बिनिफ्राय नांगलभाङा 5टायाव बेनिफ्राय लास्टआव खुंख्राजरा आंनि बिसि जाहैबाय आंनाबो जेनाखै बिराद मोजां देरहादों खुंख्राजरायाबो मालि बिथा देरहादों उगुरि देरहादों आनन्द बिथिनिया एसेयाव जेनबाय 30टा ना 130टा बिदियाव जेनदों 130टा आमथेखा खैला मैला एसे बारासिन जेनबाय बिथांमोना बेनिफ्राय आमगुरियाथ' बिराद मोजां नांगलभाङाथ' मोजांखा भबानिपुरा मोजां खुंख्राजरा मोजां उगुरियाबो देरहादों देग्लाय उगुरियाबो मोजां जिखि जाया जोङो 2926टायाव देरहाबाय जों 2926टा गोबां देरहादों जिखि जाया जाबाय जों रावखौबो सोरबा होदों होआखै होननानै रावखौबो दुसिनो नांला जोंनि खामानि मावनायनि पद्धतियाल' मोजाङै जालांथोंसै जेनेरेल पाब्लिकखौ जों बोजबनानै लागोन खिन्थु मोननायनि बेलायाव जेनेबा नोंथांमोना गावसोरनो मावखागोन हिसाबै सिस्टेमेटिक लांब्लानो जाबाय जोंनि मानसिफ्रा भट होनायफ्रा पार्टिना मोनग्रोजोबथोंसै बिनि उनाव बिसोरखौबो लासै लासै मोनहोजोबनोसै जों लिडारफ्राथ' फैखानाय नङा आरो बै स्किम माबा माबि खामानि मावनाय कनस्ट्राक्सन खामानि मावनाय बायदिसिना बिलआ जों होगोन ना होआ बेखौ आं हारसिं बुङा जों जयै डिसिसन लागोन मानोना जोंनि फुराना बिलफोरखौ मोनसेबो होआखै बिसोरो आरो जोंनोबो 50 लाखनि अनगायै बोसोराव खामानि मावनाय बेखौथ' जों मोनखानांगौखा एमसिएलए फान्ड बिनि अनगायै थाइसेबो होखायाखै ओरैबायदि खस्थ' थानांखाबाय मानबाय मानजंनानै थानाय बायदि जाखादों ओरैबायदि बिराद खस्थ' होनब्लाबो दुखुखौ दुखु होनानै जों रायजोनि मोखाङाव जों मालाबाबो खोन्थायामोन जों मिनियोमोन रायजोनि मोखाङाव मानोना बेनो लिडारनि क्वालिटि लिडार जायोब्ला जोबोद खस्थ' मोनो बुंजायो रायजायो बायदिसिना रोखोम समस्या फैयो लिडारनाव बेखौ बिबान रुजुमनांगौआ बिराद गिलिर जायो दा बेनिखायनो खस्थ'नि गेजेरजों आरो बेनिखायनो इसोरखौ आङो दाखालि प्रथमावनो साबायखर होदों सानफ्रोमबो साबायखर होदों आं इसोरखौ सबरे निजर निजर धर्म আছে যাই যাক বিশ্বাস করে মই যাক বিশ্বাস করে ঈশ্বরক কিন্তু আপনালোকে জানেন কাক মই বিশ্বাস করে इसोरखौ सानफ्रोमबो साबायखर होदों आरो गोबां धोरोमियाफ्रा एडभान्स नुग्रोजोबखादों मालाय आं खोन्थायाखै रावनोबो खिन्थु खोन्थाजोबखादों देरहाबाय देग्लाय बिपि बै समावनो खोन्थाखादों एमपिनि समावनो बिपि बा गभर्नमेन्ट दाफिनगोन बिराद गिदिर गिदिर सिमां नुदों मावनायनि एखेबारे ओरै मावगोन सिमां नुलाबायदों इउपिपिएलआ बिराद गिदिर गिदिर खिन्थु बिसोरनि गासिबो मावनाया माने ओरैनो गलायैनो थांजोबदों जाहैदों बेबायदि सिमां नुग्रा दंखायो दर्शन नुग्रा थिग थाङै थुङै फैमारबाय जों देरहामारबाय 30टामोन मोननैखौ बोरैबा जादों भटनि गेजेरावनो देरहाखानायानो 10टाल' थायोमोन 40टाल' दं
40तानि गेजेराव मामुलि नङा 12ताल' मोननै बिजेपिजों इउपिपिएलजों 12ताल' जोंना 28ता मोननै देरहाबावदोंमोन बे हरनि गेजेराव बोरैबा जानानै थादों नङाला 30तामोन 10ताल' मोनदोंमोन बिसोरो नुबाय जों जेनब्ला मा जागौमोन नुबाय আমার মানুষবিলাক যে ইয়াত বিরোধী করে থাকে খাইবা খাইবা जोंनि मानसिफ्रा বিরোধী खालामो राजनीतिक विश्लेषण खालामनो रोङा राजनीतिक विश्लेषण खालामनो रोङा सानना हवा जोंनावनो माखासे बिरोधी जोंनो देरहाखागोन होननाय निसिमाया बायसान्स जेननो मोनब्ला दाथ' जेनाखै इसोरनि अननायाव जेननो मोनब्ला सोरनि भुल जागौमोन आरोबाव गोग्लैबायमोन जायफ्रा गोदान गोदान फैनानै जि मानुबिलाखि बिजेपि करिছিল এই मानुबिलाखि बुजि পেলাই আমাক ফোन এই मारिले बिजेपिर फलाव खायबा खायबा देवा नाय खायबा दिसि खायबा फालायसि सब जाने हमजोबनो हाखासै आं मालि बिथाव रोखा रोखा बबे कर्नाराव सोर होदों होआखै सोर मावदों बुंजोबगोन आं ए टु जेड बेबायदि केपासिटि मानो खनबा जाबाय इलेक्शन गेलेनाया बेयाव निसिमायाव मानो सिनाया जानो नैबे पिंफुमोना सप्तासेनि सिगां फैदों रायलायनानै राजेश भाईमोना धन्यबाद नै आदि बिनोदमोन थाबाय जेबो गाज्रि मोनाखै मुहूर्त समाव न'आव फैफिनजोब्बाय गिदिंदों जयथनालाय जयथनाथ' मा लांखो बेवाइफोरखौ थोनहरग्रोखादों मालाय बेयावनो जयनिं खालामनो ओंखारदों आं नै बैयाव गोजौनो वाथो दंना गैया हा औ आलाय बे फैग्रोखादों सेस सिनायजोबखायो आङो बिराद मोजां गांसे गांनैब्लाबो देरहानाय मालि बिथाया मालि बिथानि नामखौ लाखिबाय नोंथांमोना गावसिनो गौरब जा रंजा गौरब जा बिटिसि बासायनाय बिटिआर बायदि जों सालाया बिटिसि हिसाबैसो जों सालायो आरो जोंना साख्रि बाख्रियाव 10 लाख 12 लाख सोरबा बिखोमादोंला आंनो खोन्था बे मानसिफ्रा बोरै एफा घुस होनानै फिसाफोरनो साख्रि होनो हानांगौ हाथाबारिनि खामला मावनानै जाग्रा रयेल फिजिक्स मैथ्स केमिस्ट्री बेखौ रयेल होनना बुङो रयेल माने राजा फोलेरखौ रयेल होनो हाथाबारि डिमापुरनि खामला मावनानै जाग्रा बर' मिडियामाव फरायनाय साइन्स रयेल पास जाबाय प्रमोद होला बिबो गाबलायलायो प्रमोदखौ रायब्ला बे सेंग्राया फेरेंगा होनब्ला गाबलायलायो थार्ड गेटआव होदोंमोन 8 लाख बिजानानै बागदावनानै फैनानै जोंनाव ट्रेप बेवहाय लाबोदोंमोन ना जों खनसे नै बेफोरबायदि मानसिया जोंनाव फैदों भट थुदों गोबां रियालाइज जादों बिसोरो बांद्राय बुंदों नंखाय बुंदों बिसिडिसिआव ट्रेक्टर गंब्रै गंबा दोनगोन हालेवनानै होनाया साख्रिया होखांनानै 3-4 घन्टानि उनावनो साख्रि मोनगोन अनलाइन जुग अनलाइनाव हगारगोन सारेना फैसा नाङा जानो मोना घरे घरे साखरि बायदिसिना रोखोमनि गोबां गिदिर गिदिर प्रतिश्रुति होदोंमोन किन्तु गासैबो बिपरीत जादों उल्था जादों दा बिनिखायनो रायजोफ्रा दिनै शिक्षा होदों रायजोफ्रा शिक्षा होदों दिनै बिनिखायनो सोरबा लिडार जानाया जाहाथे माहाजोन बेखुबा जेनुइन दै लोंग्राया बहा बहा नांबावगौ बेखौ जों बानायगोन मालि बिथा मास मोनसे दोनफैगोन माथो बिदिसो मावगोन ओमफ्राय बाखियाथ' गेरेन्टि स्किम गोरोन्थि जाब्ला आंबो बुंनो मोननाय नङा IBS 50 कोटी 12.5 लाख फैगोन नोंथांमोनाव सेल्फ हेल्प ग्रुपनि 10 लाख फैगोन निसिमाव 1 कोटी फैगोन
जोंनाथ' बैसिनि बायदि नङा नालाय बेखौ सोर रानगोन नोंथांमोना गावबा गावनो रानगोन आंनिथ' गैया बेखौ प्राइमारि लेभेल BCDC लेभेलाव मावगोन जोंनि हिक्कित लरा सवाली फिसाफोरनि थाखाय एडुकेटेड हिसाब मथे 25 लाख फैनांगौ बोराय बुरैनि फैनांगौ हानि फाट्टानि खोथा दङ बेमार आजारनि फैनांगौ गासिबो क'क्राझार टु खयला मैला टु बिनिफ्राय दै ओरै थाब थुब आरामसे गामि वाइसआव बैसोगोराफोरनि बेसेबां दं गोजौआव बिनि उनावसो गाहायाव सानख्लायबोनाय बेखौ भुल दा खालाम आरो गासिबो लकेलि खामानि गिदिर ओरै होसोनांगौआ आङो जि डिपार्टमेन्टखौ मोनगोन गोबां बे 40टा समस्थियाव आं गासैखौबो नायनांगोन एखनब्ला बायसान्सआव आंनि न'आव थांब्ला लोगो मोनहैयाबो जानो हागौ आरो आंनाव थांबाय थानायनि बारा प्रयोजन जाला मानोना गेरेन्टि स्किमा होखाबाय बे रोखोम आरोखि आंना जाहैबाय बै दैफोरखौ होनाय लामा बानायनाय बहाबा दालां बानायबावनांगौ माबा मोनसे जों अनुष्ठान लाबोनांगौ आरो जोंना बेखौ एसे मोजां नुनांगौ बे गेस्ट हाउसआ मोजाङै बे हासुदै मोनामलाबायनायनि जादों फैब्लानो बोरैबा मोनामखायो बेमारसो जालायलाङो आरो बेलाय नेचारेलखा सैथोखौसो बुंदोंना आङो बेलाय मानसिनि फैफानायखा औ बेखौ बानायनोसै लासै लासैनो औ मास मोनसेयाव बिलाबायना बोराबलाबायलाय ओमफ्राय नेम दं औ बेनिखायनो मानो दरसि थादों आंथ' मेंनानै एसे दरसिखौ नोंथांमोनाबो दरसि मोनदों खोमा दरसि नङा गोसोआव गोजोननाय दं रंजानाय दं बयखौबो समान मेगननि नायो नाथ्रोद नुथ्रोद नङा जोंनो बिमा बिफाखा मिथियोबानो रायजोनि सिङाव फिसा रायजो जोंना BTCआ BTC हिसाबै सालायगोन बिटिआर हिसाबै जों सालायनाय नङा बे मोजां सालायगोन किन्तु सम लायो सिस्टेमेटिक जानांगोन हाजार मानसिफोरनो नोङो BTCनि फैसा बेसेबां दं बेखौ नोङो घरे रानना होनायनि केपासिटि गैया स्टेप बाय स्टेप थांगोन सुबिदाबो लानो रोंनांगोन साख्रि बाख्रिया बिलाबायलानो मोननाय नङा एडभार्टाइज होगोन बैयाव एप्लाइ खालामनांगोन मोजांबो जानांगोन बे खालि जोंना घुसा जानो मोना दाखालि नैबे बोरमा होनाय बायदि बेथ' उल्टाव बेसेबां जाखो आं बेनो साख्रि होनाया कय बोसोर हल 14 बोसोर जाबाय आं साख्रि होनाया 1.5 लाख थाखा थफ्लाबो ना हैदोंमोननो आंनो ना 1.5 लाख हैदोंमोन मास मोनसेनि उनाव जेरै फैसा बि थफ्लाया एखे रोखोमै बिनाव फैफिनदों हयना नङा रिटार्न होदों 1.5 लाख 14 बोसोरनि बै समनि एकजाक्ट जेरै होदों बिदिनो आरो बिदि गोबां मानसिफोरनो आङो बेक खालामदों जों गामियावबो खालामदों घुस हैनांगौ मानो घुस नांगौ अननानै होनाया आलादा खोथा एसे एनैया बिसिना बेसेबां बिदों दहाय बुंनाय बादि 8 लाखनि 10 लाख 20 लाख 25 लाख बे फरेस्टआव होनायफ्रा दा SIU गैया फाइनान्स क्लियार गैया जाया बिसिना रिभिउ जागोन बियो गासिबो बे मा साख्रि बबे डिपार्टमेन्टआव मा होदों BCDC सेक्रेटारि माबा माबि रिभिउ जागोन बे रोखोम माने हाखु दाखु गोदाव सोराव होलांदों फैसा जानानै गोबां दं जोंनि सिमायाव नाम मोनथिजोबो आङो फैनानै दा फैसा मोनफिनि 8 लाख 10 लाख 12 लाख हैबाय ओरैबायदि खालामदों माखासे मानसिफ्रा मोनसे पस्टआवनो 7 7 10 12 जननि थाखा जानायबो दं बै मेम्बारफ्रा माखासेफ्रा मोनसेल' पस्ट खिन्थु नोंनोबो होगोन नोंनोबो होगोन मानो बिदि खालामदों
बेफोरखौ नुसे खोनासे बुंसेयावबो जोंना माब्रै अपोजिसन थाबावखो माखौ गाज्रि मोनदों सोरखौ जोंखौलाय मा गाज्रि मोननो जोंलाय लिगेल मावो बे रोखोम आरो बुजिसो ना बुजानाय কথাটো बुजिছে নাকি হ্যাঁ বুজিছে মানে আমি ভালকেই চলাম সিহঁতৰ নিচিনা আমি নচলাম আই ৱাই থি ৱাই ঘৰত ৫,০০০ ৩,০০০ এনেকৈ ল'ব নোৱাৰিব আমাক ১৪ বছৰ আগত তাক চাকৰি দিছো এতিয়া প্লেনিঙত কাম কৰে কপাৰেশ্যনত ১.৫ লাখ টাকা যেনেকৈ বান্ধিছে তেনেকৈ বেক কৰি দিছো মই তাক এইদিনাখনহে ফাটা আৰু মই খাব পৰা কৈছে না মোৰ মানুহ খাইছে না মোৰ মানুহ খাবানে মই খাৱা মই কিমান খাম বেছি খালিতো বেমাৰী হ'ব আজিতো খাই আহিলো আজি খুৱাইছে এইখিনি খোৱা নাই আমাৰ এই খোলাবিলাতে ইংলিছ মিডিয়ামত তো এনেকৈ সিস্টেমেটিক হিচাপে কাম কৰি যাম আমি ৫ বছৰত উন্নতি হ'ব লাগে বহুত উন্নতি হ'ব সুস্থ হিচাপে আমি কাম কৰিম এইটো আশা ৰাখিছোঁ তো সকলোকে আপোনালোকক মালি বিটা বহুত এনকাৰেজ কৰে মানুহক मालि बिथांनि जे नोंथांमोननि ज' मोनसे स्पिरिट इउनिटि बे मानसिफोरखौ माने माबायो खोलाहानाबो सोङो আমার ফালে চিন্তা করিব নালাগে উত্তর ফালে স্যার যাও লোন খাই खोलाहाना ওই ফালে চিন্তা করো আমার ফালে চিন্তা নাই थाङै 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 ओरै थांनानै 850 मोननै मोनबा नालाय साननाया बाक्सु खाथिथायाव मोनबा सानदों बेनिफ्राय 12टा टेबोल ना 12टा टेबोलाव फार्स्ट राउन्ड सानदों 60टा बक्स आरोखि जोंना सेन्टारा मोननैयाव 850 जेनबाय जों फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड কিন্তু बै माबायाव पर्टेल मा होनो पोस्टेल भट मास्टारफोरनि माबायाव जोङो 61टा मोनदों जों देरहादों 9टायाव 9टाव प्रथमाव देरहादों जों 9टा भटआव बे मास्टारफोरनि बे डिउटि होग्राफोरनि होनाया एडभान्स थांनानै होयोना पोस्टेलखौ जों देरहादों 9टा बिनि उनाव फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड फार्स्ट राउन्डआव बारा जेनाखैमोन सेकेन्ड राउन्डआव एसे जेनबावबाय बिसिना अमा मानै बुथार दोनबायमोन बहाबा गावरि 2टा मारिसिल बोले खटबा बेनिफ्राय ओरै नांगोल भाङा खना खना खाटना होबाय आंगुरिनि मोनसे फैफाबाय खनसेनो 850 जल जब बुख्लायनानै 763टा आप जाबाय जों 3 राउन्डआव 4 राउन्डआवथ' खालि नांगोल फार्स्ट राउन्डआव खालि नांगोलानो नांगोल मालाय बिथांमोना लासै थुम्बु खोमहैलायनाया द्रोद थांजोब्बा बैनि सिनारिखौसो खोन्थादों साबानाखै रायजोफोरनो साया हा बै लाल साहाफोर लोंहोदो रायजोफोरनो जाग्रा गैया खालि लाल साल' बे देवबारनि उनावसो वार्ड टेकिंनि उनावसो जाग्राखौ मोनदेगोन दाखालिनो एसे माबा दुरबल जानानै दं नालाय दा बिदि साहा लागा मोनगोन बेनिफ्राय मुरि जाजायो बेनिफ्राय लासै लासै खारबाय नायहरो जोंनाबो फोथाराव बिजली बल जोग्रा फुटबल फोथाराव स्टेडियामाव जोंना खोमहैबाय जोंनाबो बिराद गोलाव बेयाव दङ खान्थाल फिसा मोनसे साया दं जोंना दंफांखौ दानफायलाबायोना गरमावसो नागिरनो मानसिफ्रा बे खान्थाल बिफाङाव जों जिरायबाय दंखल दं खाथियाव जों जिरायनाया दैया ओरैहाय लोमजोबलाय लांबाय जोंनाबो ओरैहाय मानसिफ्रा थाललानो गैया काउन्टिंनि खोथा मा जायो सोरबा थगायदों साहानि बायदि खोलाहाबो थगायाखैथ' नै फैसा रानदोंनो 8 कौटि 9 कौटि रानदोंनो बिदि मोनसे फैयो आरोखि
ओमफ्राय थाङै थुङै ओरै कर्नाराव थांनानै जल जब बुख्लायबाय लासै लासै खारबाय दैयाबो जोंना लोमबाय ओमफ्राय खान्थालाव जिरायना दंखल खाथिना आंना जुथाया हाब्रु नांफैजेनबाय बेनिफ्राय एसे सांग्राङाव फैहांबाय जों ओमफ्राय थावग्रावनि जाबाय 850 को बुख्लायनानै 763 आप जाबाय बेनिफ्राय थार्ड राउन्ड थांबाय 763 फोर्थ सारि राउन्ड फैबाय बेयावबो देरहाबाय 1500 आवगायबाय सोरथो बुख्लायबावनो 1500 खौ नों बुख्लायनांगौब्ला 3000 नांगोन 3000 नांगोन नोंनो लास्टआव सासे जोंना मिथिंगाया मेसेज हरबाय नायबाय आं मेसेजखौ देरहाबायलै सार जाबाय सानजोबखाबाय दा नुबाय आं बे माबायावनो मेसेजआव सानजोबबायलै जाबाय जोब्बाय देरहाबाय सार ओमफ्राय आङो दफं सिखांबाय दा टेबोलनिफ्राय मानसिफ्राथ' दंजोबखायो खाथियाव देरहाबाय होनना बुंबाय आं मानसिफ्रा एखे होख्रावजोब्बाय दाना बिदिनो बिदिनो माला गानहोबाय माबाय दा सिमां नुलायसिगोन बिसोरो हराव आं खोन्थानायखौ बेनिफ्राय माला गानहोबाय बिदिनो अननायजों गानहोबाय रंजाबाय दाना गरम जाबाय सिखांनानै बाहेरायाव थांबाय मानसिफ्रा बेन हप फैजोब्बाय बेसेबां जोंनाथ' जोंनि दंखायो बेनिफ्राय गुबुन समस्थिनि डिपिएफ्राबो बेन हप फैजोब्बाय दाना आं हांनानै मोनला बिदि जाबाय ओरै थाङो चप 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 थांफायो ओरै फैयो ओरै चप चप आंखौबो बहा थांनो सानखो एखेबारे ओमफ्राय गारियाव ट्राक गाखोनानै लासैनो सिङाव साननायाव हाबनानै थाहैफिनबाय आं होमब्ला गुबुनफोरना जोबाखै बेलेगफोरथ' हेक बानाय आमारथ' हेक थाबाय 40 मिनिटसो लाल साहा लोंबाय माबाय ज'नो जों लोंलानानै मा खालामनो 2 घन्टासो नामाबो सार्टिफिकेट होथ'वा बिदि जाबाय सार्टिफिकेट होथ'वा 2 घन्टा मा खालामनो आधा घन्टाल' 20 मिनिटल' लायो दुगैनानै फैनोसै होनना बुंबाय आं ओमफ्राय ओंखारनानै थांबाय ओंखामबो जायाखै सानसे बहा ओंखाम जानो खहाबो ओंखामा बिदियाव ओंखामा हाबगोन माखासेफ्राथ' जाहैबाय माखासे जायाखिसै बे वारेस लोंलाबायनानै थाबाय टेबोलाव जि जिरायदों जेरै जिरायदों ओरैनो बिदिनो थाबाय औ नोंसोरबो जायाखै दा बेनिफ्राय गारि गाखोनानै दुगैनो होननानै थांब्ला जै सहैनाय जों दुगैखां माखां बहा थफ्ला थफ्लि सोस्लाबनो मानो दाना आसला जोंना मानसि थिनहरबाय बोखांनो आंखौ बायसान्स बायजाब्ला बिदिथ' सानाखै होमब्लाबो हास्लाबलासै दाना थफ्ला थफ्लि माबानानै दाना क'क्राझाराव लानानै मोनसे हटेलाव ट्रोप सोना दोनबाय ओमफ्राय फानि दाना मबाइला सेजादों मबाइला हरदो ओमफ्राय जेब्ला 28 जन देरहानायनि सिगनेल फैजोबखाबाय नर्माल जाबाय बेनि उनाव थाबाय बेयावनो बहाथो उन्दुनो हाखो उन्दुनो हाया बे सानावनि रिजाल्टनि गरमानो उन्दुनो हाया रुमालाय एसि खिन्थु उन्दुनो हाया आइखां बायखां बोरैबा मोनबाय थायो बेलथाय बेलथाय बेनिफ्राय जोंनो उन्दुनो हायाखै बे जेननाया फेरेंगा खम जादों बे जोंखौ बुख्रुब होग्राया बे माबाव दुमब्रु बाजाराव गारि गंथाम बुख्रुबनाया बिसोरखि उन्दुनो हादों अमा मानैया बिनाव सिथारदोंमोन नै जाबाय अखानाय दाना साहा पानि लोंबाय बेयावनो हटेलाबो बिराद गिदिर बयखौबो लांजोबबाय आंखौल' नङा हटेल उदालगुरिनिफ्राय नङाला लिलि हटेल जायोब्ला नै बेखौ गिदिर सिकिउरिटि फाइट जोंनानो गासैबो सेंग्राफ्रानो थांनो हा रावबो सोरबा सोरबा मबाइल सेजानाय हिनजावजोंबो रायज्लायनो मोनाखै आंखौथ' हाया आंथ' गावनो गाव बिराद गोराखा मबाइलबो बिनो हायाखै आंनाव जेबो बिनो हायाखै दा बिखा आंनाव जेबो दाबुंखा ओंखारदों जेबो दाबुं नोंसोर सोरना बेनिफ्राय बेबायदिनो थाबाय सानसे बहाथो मोनखो दाना जोंनाबो अखानाय थांलायबाय एखे बहा
फुङाव उन्दुनो ओंखारलाबो गैया नै बिसोर थांना होलायबाय ज' 50-60 जन सेंग्राफोर ब्लकनि मानि वुमेन सोरबा थांजोब